जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे कार्बि आलंआव लांनानै दिनै 10 डेसनि गेजेरावनो जे ड्राग्सखौ नागारदों दा खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दङ खारायगाव ओमफ्राय आंजों लोगोसे दङ जाहैबाय गोबां मुलि फानग्रा बिथांमोन दा बिथांमोना माने मुलिखौ फानस्लाबबायनो हायिखाय माने गारि भारा लानानै बेरायनानैहाय फाननाय जादों माने मुलिया जानानैहाय मानसिफ्रा ओरैबायदि फोरमान मोनदों दा बै फोरमान मोनग्रा मानसिफ्रा गावसिनि फोरमान मोननायखौहाय फोरमायना लानो थाखाय लिंहरदों आरो बेयाव थांगोन दा ड्राग्सनि होन गथ' मोनैनि होन बिदिनो खानाय गनाय खानाय गोसोम जानाय बायदि बायदि मुलि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नुलांगोन नैबे जाबाय खारायगाव ओमफ्राय दा मुलि लांनो सासे मानसि फैगासिनो दं आरो बेखौ नेदों जोङो ओमफ्राय जोङो आसोलफोर दङ नै ओरै दङ जों साब्रै आरो दा बेयावहाय लानो नेगासिनो दं खारायगावआवहाय एसे भिडिअ लालांनोसै बे लाग्राखौ खमला फाननायनि बोथोर जाबाय नै माबायदि फानो माथो खमलाखौहाय नैबे 6थाजों 100 बे थाइबाजों 100 नाङोना नाङा ओमफ्रायलाय बिदिनो एखमबा नाङा मोजाङानो मुलि लांग्राफोर फैबाय नै सफैबाय जोंनो नायलायनांगौ माबागोन दे उनाव माबालायसै गाबोन मानि इयो मुलिया बिथाङानो लांफैदों नै जाग्रायाबो नोंनोखा नामा न'नि मानसि मुलिया एब्रावहाय ओरैबायदि सेल जादों माने हरलाबो हरख'नो हाया आरोखि बेबायदि गारि फिसा लानानैहाय बेरायनानै होबायनांगौ जानानै फैलायखादों आरो बे मुलियानो सेरफांगुरिनिफ्राय बिथांनिफ्राय लांदोंमोन जेन'बा बेबायदि नोंसोर मुलि हरनायखौ बेमारा हामबाय होननानै खोन्थाहरफिनला गोसोआव माबायदि मोनो नोंथांमोनालाय जोङो माने गोजोननाय मोनो बिराद गोजोननाय मोनो माने जोङो पेसेन्टखौ मोजां जाथों होननानैनो जोङो मुलिखौ दिनै माबादों लाबोदों बा ब्रान्सखौ लाबोदों आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे कार्बि आलंआव लांनानै दिनै 10 डेसनि गेजेरावनो जे ड्राग्सखौ नागारदों दा बे आब'आ दिनै आंनो भिडिअ हरनायखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जोंनि बर' समाजाव माने गोबां ड्राग्स दिनै गोसारनानै दङ बयबो आंनाव फैनो हागोन बा आब'नाव थांनो हागोन खारन ड्राग्सआव खेबसे थाङोबा बेनिफ्राय फैफिननांगौआ जोबोद खस्थ' आङो खावलायदों बयखौबो रायजो राजा जाहाथे आंनाव मुलिखौ लांफैयो बा आब'नाव लायनानै गावनि गथ'फोरखौ माने बे ड्राग्सनिफ्राय रैखा खालामनो हायो दिनै नोंथांमोना नुबाय बे आब'आ कार्बि आलंनिमोन बिथाङा आंनाव फैनानै लांफैदों दिनै क'क्राझाराव दिनै मोजां रिजाल्ट मोनदों दा बे मोनसे प्रुफ नोंसोरो फोथायनानै दिनै मुलिखौ जानो हागोन बा लांफैनो हागोन आंनाव बेखिनिखौ आङो बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय दायो फैयै सफैबाय जोङो क'क्राझार सेरफांगुरि बेनो जाहैबाय बिथांनि न' ओमफ्राय बेनो बेवाइया न'आबो साफाथार नै बेयावनो नों न'आवनो ब्रान्स खालामखायो मुलियाबो बेयावनो मोनगोन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेरफांगुरि होननाय बेयो जाहैबाय बिथांनि मेसेज ओरै लुहां दंबावसो नै बिथांनि न'आव हाबनानै नायनोसै आलासि जिरायग्रा आयुर्वेदिकनि मुलियाबो दंमोन नै मानि मुलि बे जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरि गामियाव